idolni final nabo thangai tango te lukorongni hamjak mumamon bisingtei जों बेलेखनो program no जों success खालामनो हिनन खाकाओ तांgi हेंगे गोबां मा कामी के मा आमसे लुकर बेलेखनो excited नंगे बो सानो नासिं लाइजाक जो तो चिनी young generation चिनी youth स्टाव जे music hamjanai रो बरो बेलेखनो खातम खाजक लाई ताकलाई जों जे पुइला जेंगमानी जेंगमाना बरो खा बाय बेलेखनो नाम सब लाइके आमन बागे चिनी हासे जो तो लुकर न आनी बखक्ति चिनी टीटीडी से हापंगनि बखक्ति पाइपलाइन हामबाय अब बेबाग जों खायनान सम्भवंखा चिनी पसिबल अंखा चिनी बुबागरा नायकल फांबाय चिनी ऑनरेबल सीएम ने तिदिल मुंबाय ते जत ऑनरेबल एम्स जत ऑनरेबल एमडीसी जत ने चाइते मुनि बिसिंते जों दिनै त्रिपुरा आइडल नि पहिला सेसन न जे फाइनल नि जे पान्दान जों सक्सेस खालायनाय ते चिनी जत अफिसर सब चिनी सीईओ एडिशनल सीईओ चिनी जत अफिसर पिउ राव चिनी जेटिउ राव बेलेखनो सक्सेस हामुखलेका टीम वर्क खालायमान बिसिंते जों बसकांगो मोनो प्रोग्राम जों नायथर दिसान थारि दं गाबोन बागै चिनी फाइनल डेट इंनाय 19 तारिख नि 3:30 ता सारिगो आरो 3:30 सिम चेंगजागनाय चिनी खुमलुं सिन्डिकेट थायो अ जागाव चिनी हासे जो तो लुकरनो फाइनाल बागै नरनो खाबे खुबाय लामसोगो तांगे जों चिनी जे कन्टेस्टेन्ट नरनो नुइ माखाने बेलेखनो गोरों बरक तिनी परफॉर्म खालायनाय जे गोरों बिसिं गोरोंखौ बर खप्लायगे चिनी हिस्ट्री व त्रिपुरानि पहिला हिस्ट्री बं बुं सैजागनाय जे चिनी टीटीडी से हापांगनि पहिला रसापुरंनि सिनिजागनाय हासिनि रसापुरंनि सिनिजागनाय चिनी मेन मोटिव खा चिनी नाहार मुंखा चिनी यंग जेनरेशन रंनो चिनी जे मॉडर्न रसामा गोरों नि बिसिंतिनो जों बरनो बाहायके जों चिनी फक ट्यून रंनो बंनो इंटरेस्ट फ्रांगै प्लेटफॉर्म या फरनानि आबो चिनी नाहार मुं तमनि फियाबा जों नुगै मानखा चिनी youngest जे contestant जे तंगनाय रंथुं चिनी अफर contestant तंगनाय रंथुं बेलेखनो बरक साक थामन बिसिंति बरक फक ट्यून रंगो बरक सिरनानि चेंखा ते बंनि मॉडर्न तो बरक गोरनो मॉडर्न रंमन बिसिंगो बरक फक ट्यून रंगो सिरनानि बेलेखनो चेंखा नर फाइनल दिन न नुगै मानाय बरक खरं कति बरे साबमानि दिन का साफ साफ न गराय नि जे चिनी जे टीटीडी से हापंगनि जो तो चिनी आदम सुं तंगनाय दे चिनी बुबाग्राबो जरामाखने बो फाइनाय बो किसा बिजी तमनि बिसिंतै बो बिजिंनि तंगा सामनि बिसिंतै दे चिनी जो तो सारे त्रिपुरानि आर्टिस्ट तंगनाय र बरबो फाइनाय तीन जनानि पुइला कप्लायनाय बर 1 लाख मानाय कप्लायनाय ते स्कुटी कैसे माननाय ताई चिनी सेकंड प्राइस के 50,000 माननाय थर्ड प्राइस के 25,000 माननाय ते चिनी टॉप 10 रंग जों जतन जों गिटार कैसा रिनाय हिबो जों कैसा प्रपोजल नारगि तनखा जों आमन इमिडिएटली जों खालायनाय हिनि मानसु टॉप 10 न जे ला रिंगनाय शानदान पुरस्कार नाय ते चिनी जे 40 कॉन्टेस्टेंट तंगनाय जत जुनि फाइनाय बरनबो जों इनभाइट रिनाय प्रोग्राम फाइ बरं मानजा फाइनाल फाइनल चिनी त्रिपुरा आइडल लगे जों चिनी त्रिपुरा सान स्पेशल सामानिबा जों त्रिपुरा सान जों पुइला प्रायोरिटी नाय आवन बागै चिनी सारा त्रिपुरा जे चिनी सामु गोरों तमनि चिनी लेजेंडरी म्यूजिशियन तमनि जों बरनो जतन इनभाइट रिनाय ते ऑल मेडिन बिसंति आं बरनो जतन खाबे लामसगो चिनी त्रिपुरा आइडल फाइनल सालन जत फाइ मानजा फाइनल बगै नरनो खाबे लामसगो जे उ जे त्रिपुरा आइडल नि जति कि जा बाचेन जा अब हाइतंग खे टिविं बिसिरो गरि स्पेशल बंगना रिंनाय तांगे के बरं गोरोंखौ माने आउटनाय रोबांस गोरों दङ तांगे अमया जे बरं रोंयांगे आउटङैया बर गोरों न बेबा गोरों बिसिं गोरोंखौ तमन बगै जेदा रुल्स तमन बगै जों बर साइमान खा नर नुइ मान खा थानायाव चिन जार्स बाइके डिसिजन ना का बलकन टाबुं हाइन छ जन चिन जार्स तांगे टॉप 5 तमनि से ते खरने सेम मार्क्स मन बरनो आउट खालायमालि हिन चिन जार्स साव नर नुइ मान खना गे बर अमा हाकेन गोरोंखौ बर टक्कर लायनाय जे जानजनि रिंमानो बर आदिनो फुनुनाय